आङो एसे लोंनाय जाबाय। एसे फेबाय आं गाज्रि दा मोनसै। निउ इयाराव एसे लोंखानांगौ नङाबा निउ जाया। दा लंथं एसे एसे लाबोआखै नामा रावबो? मा लादों गोरान ना गोजा? गोरान ए आं माबासो लादों गोजा। हा हुदाया रबैलै गोरान लोंबाथाय दा मानि ओंखायनो गोजा लाथ'नांगासिनो दं। हिन्जाव लाबाय? हा हिन्जाव लाबाय? आंबो सासे गरिब न'खराव जोनोम मोननाय सासे एकदम नर्माल मानसि। आं खुनु गिदिर मानसि नङा आरो आङो जिबनाव गिदिर मानसिबो जानो लुगैया। आङो ओरैबादि मानसि जिबनाव आङो एकदम अके आं जिबनाव गोदोनि जुगावलाय जंगार लानानै मैहुर खालामनाय, हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय, जंगार लानानै मैहुर खालामनाय, अन्थाइ देजाबलायनानै अर फोजोंनाय, थाङै थुङै थाखि थुखि फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग। राव हारिमु गैयामोननो, जिब जुनारफोर बायदि अनलायना थायोमोननो, संनो खावनो रोङामोननो, लाइ लथर गैयामोननो, जिब जुनारफोर बायदि अनलायना थायोमोननो, थाङै थुङै थाखि थुखि फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग। मैगं खाजा लांना बोरै जाबाय?
सैथो जुगा जोबलांबाय दाना फैलायबाय लंथं मर्दान जुग गाननाय जोमनाय सोलायबाय महर मोखां सोलायबाय दाना फैलायबाय लंथं मर्दान जुग पान्था पुन्थाम जालांबाय सुंनायनिफ्राय सुंलांबाय हारिमुआ गोमोरलांजोब्बाय गोदोनि जुगावलाय जंगार लानानै मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय जंगार लानानै मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय थाङै थुङै थाखि थुखि फैफिनबाय फाख्रि बिलाइ सिरिलाय गैजा रोङै न'आवलाय आंखौ दाबिलाय 1 2 3 4 सिरिलाय गैजा रोङै न'आवलाय आंखौ दाबिलाय मोननाय नंला गोथार हिन्जाव बे जुगावलाय मोननाय नंला गोथार हिन्जाव बे जुगावलाय फाख्रि बिलाइ सिरिलाय